खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय माने मोनसे जोंनि बर'निनो इएम बिथाङा आफादनिबो दैदेनगिरिमोन जायखौ बुङो बिआर फेरेंगा समखौ बिथाङा दिनैसो दंफां मिलाव हाबनो सम मोनदों दिनैसो एथ' दिन बिथाङा बोसोरथाम जाबाय बबेयाव उन्दुना दंहैयोमोन दिनैहाय दंफां हानाय मानाय बा साल दंफांखौ हाख्लायनाय बा साल गोरलैफोरखौ लाबोनानै जिहेतु हानानै मिलावहाय पिस खालामनायखौ जों नुनो मोनदों मिल दङ बै मिलखौ हाबैनानै बन्द खालामनायसो जायसिगोन होननानै खोनानो मोनदों थ' दिनै बिथांनि आमोलावनो दंफां मिलफोरखौ बिसिबां हगारनानै होदों बिसिबां दंफां मिल खुलिनानै होदों जुदि दंफांफोरखौ लाखिनोब्ला आंनि साननाय आरोखि थौले मेलेमजों साननाय आरोखि गोथौ मेलेमजों नङा आं थौले मेलेमजों सानग्रा मानसि थौले आरोखि थ' दिनैहाय बेफोर मिलफोरखौ जुदि बेंटल चिरां डिस्ट्रिक्टआवनो मेल्ला दंफां मिल दङ गोदानै आरोबाव दिनै जि जायगायाव दंफां मिल जाथावा बै जायगायाव दिनै दंफां मिल होदों होनबा दिनै बेफोराव दंफाङा निस्सय हाबफैखागोन दिनै दंफांखौ लाखिनो नागिरदों जोंबो बादा गैया बावहाय लाखिनांगौ दंफां होबथानायाव जों बादा दं खारन दिनै दंफां लाइफां गैयियावनो जोंनि फिसौनि समावहाय फिसा फिसौनि आमोलाव साल दंफांखौ नागिरनानै जोङो मोननाय नङा आनखि जोंनो दा मा नांगौ बर'फोरनो बेदर गोदानो थाखाय साल दंफांनि थांगोन बेखौ नागिरो होनबा जों बे साल दंफांनि थांगोनखौ जों नागिरनानै मोनहैयाबो जानो हागौ दिनै बिथांनि जाखिनि हाबहैफ्लानाय जिहेतु दिनैहाय मिल अपारेशन खालामदों आं सानदों बावहाय पलिटिक्सजों एसे रिलेटेड बा बिपिएफनि मानसिफोरा सोद्रोमाफोरना जुदि दंफां मिल दंबा बेफोरबायदिनि रिलेटेडफोरनिखौ एसे माबा खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों जाय हक सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा इलिगेल दंफां हमोबा बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्ट बिभागनि बियो दायित्व हाबहैनांगौआ बावहाय सोरबा बिपिएफआबो दुखु मोननानै लाब गैया आरो इउपिपिएलआबो दुखु मोननानै आं सरकाराव थानानै आंनि मिलावनो हाबनानै अपारेशन खालामो बा नागिरग्लुंबाय थायोब्ला बोरै जानांगौ बेफोरबायदि सानोब्ला बियो बिराद गिदिर गोरोन्थि मानो होननानै बुङोब्ला दिनै सरकारा बयजोंबो नायनो गोनां जागोन थ' खोथाया बेसो जाहैदों जे एथ' दिन बियो मिलाव हाबफेरामोन नागिरफेरामोन दिनै हठाथनो सोरनिबा सासेनाव थांदों बे नङा जे दिनै हाबनायखौ लानानै सुबिदा लानानै खोथाखौ बुंलायबाय बेखौ नङा दिनै बिथांनि आखायाव दंफां थायो दंफांनि होबथानायनि गोबां समावनो दिनै बेंटल साइडनिफ्राय बा रनिकाटा साइडनिफ्राय गोबां समावनो दंफां गदोंमोन दिनै बिथाङा खुंथायाव थानायनिफ्राय पावाराव थानायनिफ्राय दंफां गनाया एसेब्लाबो खमिदों बा खम जादों थ' दिनैहाय मोनसे जायगायाव हाबहैनानै ओरैबायदि गोख्रों बा गोरायै माखासे बाथ्राखौ भइस फैयाखै भिडिअ मोनाखै खिन्थु फटकफोरखौ जों नुनो मोनदों आरोखि थ' बेखौ आं एसे माबा मोनदों मा होननानै बुङो थांफ्लादोंसो नामा बिदि सानदों आरोखि जिहेतु फैगौ 2026आ मोनफैगासिनो दङना बिनि थाखाय आरोखि खालामफ्लादोंसो नामा बेखौ साननाया फैदों आरोखि खारन पलिटिक्स होननानै बुङोबा बिराद सियाल गोजा बिसोरो सियाल गोजा पलिटिसियानफ्रा माने ओरैबायदि नोंनो मोजां बुंगोन आबै आबौनि मोनसे सल' दङमोन थारुन गायनाय ओमफ्राय सियाला मा खालामदोंमोन बेखौ बुरनानै जालांजोबदोंमोन बेफोरबायदि आरोखि थ' बेफोरबायदिसो सानलायलांदों आरोखि आङो नैबे 2026 इलेक्सन सफैगासिनो दङ नालाय बावहाय सोरनिबा न'आव थांनानै एसे एनै माबा खालामहैनाय बा माबा मोनसे बुंहैफ्लानाय बेफोरबायदि दिनै सोरनावबा दिनै दंफां माबा खालामनाय होबथानाय बे दंफाङा जुदि आवगोलनिफ्रायनो जुदि गोख्रों गोरायैनो स्ट्रिक्टनो जुदि होबथायोमोनबा जोंनि माखासे जिहेतु दा न' सिफायहैनाय बा माखासे खामानि मावनाय बेफोरो जोंनि बर'निनो आखायाव थागौमोन हाग्रा बिफांफोर दंफांफोर मोजां दंफांफ्राबो थागौमोन होननानै आं सानो दिनै जिहेतु बिथांनि जिखिनि मिलाव थांनानै मिल गोदान होनायावसो आंहा बुंनो गोनाङा
ओंखारदों बेखिनि बाथ्राया दिनै बेंटल बायदिजों ओरैबायदि मिल हगार सावनानै होदों ओरैबायदि मिल खुलि सावनानै दंफां मिल खुलि सावना होजोबदों दिनैहाय बेंटल बायदियाव मोनसे थाबाबोथ' अरजाया बे दंफां मिल मोनसे होनाया जेबो नङा खिन्थु मोननै मोनथाम दङना बहाबा बहाबा खाथि खाथिनो बेसो बाथ्राया साननो गोनां जादों आरोखि थ' दिनै मोननै मोनथाम होनायावहाय दिनै बे खाथिनि दंफां मोजां दंफांखौ हाफायनो थोनाखैना बिथां रनजित बसुमतारी बिथाङानो मिल होबाय बिथाङानो ओमफ्राय आरोबाव मा खालामनो होबावदों दंफांखौ गोदान हाफायनो थिननाया नैबे रनजित बसुमतारियानो थिननायफोरबायदि इनडाइरेक्टलि डाइरेक्ट थिननो हाया बिथांमोना खिन्थु इनडाइरेक्टलि गोजानै खेंसालायैनो दंफांखौ हाफायनो होनायखौ नुनो मोनदों होननानै आं सानो थ' लोगोफोर दिनै आरो बेजों लोगोसे जोंनिनो एक्स एन डि आवगोलनि एक्स एन डि बि बिथां बिब'खौ बिनि उनावहाय एक्स एन डि बि एन डि बि आवबो थाखांनानै बिनि एन एल एफ बि आफादनिनो सासे गोख्रों मावथि 2008 समावहाय बिथां आइ के संबिजिर बिथांमोना मोनसे स्कुल लुबोदोंमोन जयसिटि एरिया जायखौ बुङो ओजों सनितपुर डिस्ट्रिक्ट गोग्लैयो ओमफ्राय बिथांजों आं माखासे स्कुलनि बारै रेकर्ड खालामदोंमोन बेखौ नोंथांमोनजों दान्दिसे शेयार खालामनो नागिरदों रेकर्डजों लोगोसे माखासे भिडिअ फुटेजखौबो आं हगारना होफानो सानदों थ' बिदिब्ला बिथांमोननि जाखिनि स्कुलनि बारै जाखिनि बाथ्रा बुंनाय आरो स्कुलाबो खोनानो मोन्दों ओरैबायदि बै समाव 2008आवहाय बै ओनसोलावहाय मोनसे बे स्कुला गोदोनानै थानायमोन आरो ओमफ्राय बिराद बर' ट्राइबेलफ्रा जोंनि बर' मानसिफ्राना मोजां स्कुलाव फरायनो थाङोबा रिक्स होननानै बुंदोंमोन आइजोफोर थां बा बर' हौवासायानो थां हिनजावसाफ्रानो थां बिराद रिक्समोन होननानै खोनानो मोन्दों नै दा बे एथ'राब नंला दाथ' बै समाव आरोखि थ' बिथांनि जाखिनि बुंनाय बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो नागिरदों नायलांबाय थादों ना फरायनो मोजां स्टाडि खालामफैनो मोनो ना मानोनो मोनो बेफोरखौ साननानै संबिजित सार होनदों स्कुलखौनो बानायनोसै होननानै बे समाव फैसाबो दंमोन नालाय मा सनाव बानायामोन बेखौ बे 2008आव आदसा 7आव बानायदों ओमफ्राय 8 हालागै कमप्लिट जादों आरो मा जायगामोन बे ओरैनो बे ओरैनो 120 बिगा होनो सान्तिपुर होननाय जायगा सान्तिपुर डिस्ट्रिक्टआ ओरैनो डिस्ट्रिक्टआलाय सनितपुर जयसिटि हालाम हादान गोजासोखामोनदां बियो ने बेथ' हादानानो खामोन बागान मोनसे दोङो मायबा नाममोन बे बागाना मोजां नाम एसे बिखातबो बे बागानाव खाथियाव आरो खाथियाव कार्बि गामि दं कार्बिफोर दं कार्बिफोराबोथ' मोजां रेसपन्स होदों दा बे समाव मोजाङैनो कार्बिनावनो थायोमोन ना जों बर'फोरबोथ' मोजां रेसपन्स होखायोमोन ना बेवहाय बर'फ्राथ' मोजांखा सरकारि स्कुलानो गैखायानदां होमबालाय आवगोलफोर सरकारि स्कुल हिसाबै बिराद गोजान आं बुंबायना सिकिउरिटि प्रब्लेम जायो आरो जोंनि बर' गथ'फोरा थाङोब्ला मालाबा हिन्जावसाफोरा बायदि रोखोम प्रब्लेमाव गोलैयो आरो हौवासाफोरखौ मालाबा बुलायनाय मालाबा माबा माबि बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखाय क्लास 7, 8 सिम जेने थेने फरायदों बेवहाय फरायना बारग'नो हानाय